wngya public rok norok bujukdi bujidi sabo kaham nai sabo hamya nai जों नायो kaham जों नायो srami tongo NLFT ATTF দীর্ঘদিন ধরে জন্মংজাক নরক যতন সাইমানো কক লাইখা बोथार लाइखा टक लाइखा हाइफानो जों दाबो एकटनि बिसिंथि फेमानिया गलो जों थानसांखा जिनि बरम गोनां अलेन्द्र देव बर्मा ATTF नि प्रेसिडेन्ट ब पालखेन साउं तांलायनाय हिनै जों याक बाक्सांखा जुमबो याक बाक्सांखा दाबो नों जेटा कोएक्सन खेमेनि खाना लाहार का सुजनाय देखा सुजा गया सुंदर सयटा अल्टिमेशन सयटन सिमि चेंगनाय ओंके ता 8टा सताम तो 3 टका ओंके तो गभर्नमेंट तरफ থেকে যদি কোনো ফাইয়া ओंके तो जों तो तिताम खायनो जों तो तियारन दङ आरो तै छाना नांलिया तानि मते ओंके যে কয়েকটা দাবি না জায়গা মানে কাইবসক দাবি রক এমনি গসি জাখানো দাবি তো চিনি 26টা দङा জায়গাও 26টা नि बिसंग काइबसक रक आरो तो जो 26टा पॉइंट तंफान तो 26टा तो आलादा आर्टिकल सीमा रक दङ ओंके मोटामोटी मैक्सिमाम काहाम दिगेनो बरक खाय दङ हामियाले खायग्ला काहाम दिगेनो खाय दङ ओबायता तमुनो खानानि जे लाहार का समung बाय जेटा नंनि जे दाबिदारनि जेटा yok samani degi तमुनो सल्यूशन मायके बसकन सालगो बंदे हेरो वानसु दं यापिरि रक तमुनो आसे आमो हे कमिटि से सानाय आं बा व्यक्तिगतभाবে आं ताम सानाय किछु सानानि क्रिया जागाबो ताम कमिटि दङ लुकुरक दङ लुकुरें कमेन्ट जों नायनाय बर बस जोंनो फाय एबं आ जागाबो बस पार्टिसिपेट खालाय बरक जे बस हामजागै फाय नरक दानो सायने मानो दफानि सामुं थांनान सिगांबो रिजनल पार्टी खालायमां बक्तब्य गेङै फायजाक जों चामनानि नायो सुक्रुगनाय सुक्रुगै दङ चामनानि नायो सुक्रुगनाय सुक्रुगै दङ चिन्ति प्रसानि बिसिङो ओङै दङ आबो हायनि बागै बेलेखेन वान सप्ताह बेलेन बाबिथाय बाइके खालाय चाया निरंनि बिसिंते आं जत लुकरगनाव बनो निरंनि थानि रायसानो दिनि हरनि बिसिङो जोंबो खालायदेसा बाइके हाम नर किसा साजेस्ट खालायनांथों इंटेलेक्चुअल बरर नोंथानि आनियावबो कबुंमुं ताइ सिक्ला सिक्लि रं थानियावबो कबुंमुं जे जिनि जे मानथाय सानथानि जतन फायसु फायनांथों अबो नोंथानि कबुय जों आबो आं व्यक्तिगत साइसिंनि बागैया परिमल देबबर्मानि व्यक्तिगत साइसिंनि बागैया अलेन्द्र देबना साइसिंनि व्यक्तिगतनि बागैया ताबो आबो जत तिब्रासानि बागै ओ 250 कोटी रक जों बाहायके बागै माना वानसखलाय दङ अबो तो मोटामुटी बसकांगो फाइ दंखा तेबो दंखो चिनि क्याडारनि अबन तिने कक सालाय दङ ताबो हामबाय जतन